खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। तामुलपुर जिल्लानि फातखिजुलि खालाजाहार गामिनि माइकेल नार्जारी आरो थिमफ्रि नार्जारीनि फिसाज्ला 41 बोसोर बैसोनि एभारेस्ट नार्जारीया थांनाय माखासे साननिफ्रायनो गोमानानै दं। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो एभारेस्ट नार्जारीया सानस'हायै माखासे मेलेमारि बेरामजों भुगिनानै दंमोन। मिथिनाय बादिब्ला एभारेस्ट नार्जारीखौ बेरामाव गोग्लैजेननाय समाव डक्टरनि हेफाजाब लानानै मुलि जाहोदोंमोनब्लाबो एभारेस्ट नार्जारीया मोजाङाव फैयाखैमोन। बिब्दिनो सम सम बायजोआव ओंखारलांब्लाबो गावनो न' फारसे गिदिंबोफिनोमोन। नाथाय थांनाय माखासे सान सिगां हरनि समाव न'आव उन्दुनानै थानाय एभारेस्ट नार्जारीया हरखाबै नखरनि रावबो मिथिस्लाबै ओंखारलाङो। बै समनिफ्रायनो दिनैसिमबो न' फारसे गिदिंबोफिनाखै एभारेस्ट नार्जारीया। बेनिखायनो सोरबाफोर एभारेस्ट नार्जारीखौ बबेबा लामायाव नुसनबायोब्ला हमना लाखिनानै 8474013799 मबाइल नाम्बारनि गेजेरजों नखरनिसिम फोरमायहरनो दुखुथिया बिमा आरो बिफाया खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ बिजनी देवानपारा गामिनि थागिबि गणेश बसुमतारीया गोमानानै दं। बिजनी देवानपारा गामिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि गणेश बसुमतारीया नखराव जेबो जाहोन गैयालासे न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्राय न'आव फैफिनाखै। देहायारि आरो मेलेमारि राफोद 4.5 फुट जौथाइनि सावगारियाव नुनाय गणेश बसुमतारी मुंनि सुबुंखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 8402924928 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थामथि खौराङाव दङ समाज सिबियारि जिसया बाग्लारिनि मोनसे बाखनायथाव हाबा। फिसाजोनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि आइजोफोरनिसिम जोनोम साननि अनथोब जिसया बाग्लारिनि 150निबो बारा ओनसोलनि आइजोफोरनो गामसा आरो दख'ना राननानै होदों आरो दख'ना मोनगिरिफोरा जोबोद गोजोननायजों लोगोसे समाज सिबियारि जिसया बाग्लारिखौ साबायखर बावदों। ब्रैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। क'क्राझारनि साबा खौरांगिरिफोरनि मोनसे हानजाया बिसमुरिनि सनापुराव मोनसे जाब्रबथायजों मोगा मोगि जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारिनिफ्राय खौरां बुथुमनानै क'क्राझार फारसे फैफिननायनि उनावनो खौरांगिरिफोरनि गारिया बिसमुरि सनापुराव मैया बेलासिनि 3:30 रिंगायाव जाब्रबथाय जादों। बिसमुरिनिफ्राय हुलथुगाव जानानै क'क्राझार फारसे फैबाय थानाय समावनो सनापुर खोला बिसमुरियाव दालांनि रेलिंआव सौग्रावो, जायनि जाउनाव सिगांनि सिटआव जिरायनाय क'क्राझारनि गागि खौरांगिरि अशक कुमार बर्मनआ फारसे आखाइ बायनायजों लोगोसे गोब्राबै जोखोम जायो। जाब्रबथायाव क'क्राझारनि गागि खौरांगिरि सुरज मोसाहारिजों लोगोसे निउज 18, प्रतिदिन टाइम्स खौरां बिजोंनि केमेरामेन प्रणब मुसाहारि, खौरांगिरि गेवलांसार नार्जारी आरो राइजिं बड'लेण्ड पर्टेल खौरां बिजोंनि खौरांगिरि डेभिड बसुमतारी बिथांमोना जोखोम जादों। गोब्राबै जोखोम जानाय अशक कुमार बर्मनखौ क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो क'क्राझार जिल्लानि सनापुराव जाब्रबथायजों जोखोम जानांनाय खौरांगिरिखौ MLA लरेन्स इस्लारि आरो BTCनि MCLA देरहासार बसुमतारी बिथांमोना क'क्राझारनि गागि खौरांगिरि अशक कुमार बर्मनखौ MRM देहा फाहामसालियाव थांनानै खौरां लाहैयो। बाथि खौराङाव दङ गसाइगाव SSB 31 बेटेलियाननि 20थि गायसनथाइ सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मथियाजुरियाव थानाय सिमा रैखाथि हानजा SSBनि फर्स 31नि गाहाय मावख'आव मैया सानसेनि हाबाफारिजों फर्सनि 20थि गायसनथाइ सान फालिनाय जायो। बे हाबाफारियाव SSBनि मावख'गिरिफोर, जवानफोर आरो बिसोरनि नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय रंजानाय आरो गेलेमु बादायलायनायबो खुंनाय जायो। SSB जवानफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरा गायसननाय सानखौ जोबोद गाजा गोमजायै फालिदों। द'थि खौराङाव दङ कलाचक धर्मपुर गामिनि बिदांस्रि ब्रह्मआ 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दं। बाक्सा जिल्ला मसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय धर्मपुर गामिनि थुमफ्रु ब्रह्मनि आंगो बिसि बिदांस्रि ब्रह्मआ थांनाय लोक्षि फुजानि सिगां सनितपुर जिल्ला दिखियाजुलिनि बिमा बिफानि न' सिबियारि गामियाव आलासि जानो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि लोक्षि फुजा जोबनायनि उनाव बाक्सा जिल्लानि कलाचक धर्मपुर फिसायनि न' फारसे फैफिननायावनो बिदांस्रि ब्रह्मआ दिनैसिम न'आव सौफैफिनाखै। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय बिदांस्रि ब्रह्मखौ नुसनबायोब्ला 9954100848 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुङा। स्निथि खौराङाव दङ फोरोंगिरिनि गोनांथि। पर्बतजरानि मंगला जरायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि आर'नाइ BM स्कुलाव फोरोंगिरिनि मासि लांदां जानानै दं। इंराजि आरो हिन्दी आयदानि थाखाय फोरोंगिरिनि मासिया लांदां जानानै दं।
बिनायसाया BA, BSc थानाय जानांगोन। लोगोसे हस्टेलाव थानो हानाय जाथारनांगोन। फोरोंगिरिनि दान बान्थाखौ सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन। जुदि नोंथाङा गोसो दङब्ला नैबे मबाइल नाम्बाराव थोंजोङै जगाजग लानो हागोन 7636929770 आरो गुबुन मोनसेबाव 6002712143